Hey लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो मोनथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजाङैनो बुजिना लानो हायो दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा दासिमबो चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दं अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर आरो खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि भिडिअफोरनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननिसिम थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो मोनथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर आं दिनै अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर। स' लोगोफोर जोंहा रिंसार ब्रह्म इउटुब चेनेला अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 7 भिडिअखौबो दायो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 7 भिडिअखौ नायाखै अब्ला रिंसार ब्रह्म इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे भिडिअनि डिसक्रिपसनावबो आं लिंक होनानै होदों दे लोगोफोर। स' नोंथांमोना बे लिंकआवबो थांनानै नायहैनो हागोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जा बेबायदिनो माखासे फैनो गोनां एप'स्ट बा पार्टफोरखौबो नायबावनो थाखाय नोंथांमोना रिंसार ब्रह्म इउटुब चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथाङा थाबैनो माखासे फैनो गोनां पार्टफोरखौबो रिलिज खालामना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों अब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबो दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअसफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हागोन दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा दासिमबो अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 7 भिडिअखौ नायाखै अब्ला रिंसार ब्रह्म इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर, गोजोन्थों।